खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब रायजोनि सोलोंथाइ बिफानाव फिन साख्रिनि थिसनथाइ होनो थांखि लादों नंगौ रायजोनि सोलोंथाइ बिफानाव रोजा रोजा साख्रिनि थिसनथाइ फोसावदों नोंथाङाबो सोलोंथाइ बिफानाव साख्रि मावनो गोसो दङ नामा नोंथाङाबो फरायसालिनि फोरोंगिरि जानो गोसो दं नामा जुदि नोंथाङा फोरोंगिरिनि साख्रि मावनो गोसोब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाना फिन साख्रिनि थिसनथाइ फोसावदों नंगौ गासै 4669 फोरोंगिरिफोरखौ गोदानै थिसनथाइ होनो फोसावदों सोलोंथाइ बिफाना जुदि नोंथाङाबो फोरोंगिरिनि साख्रि मावनो गोसोब्ला एप्लाइ खालामनो हागोन नोंथांनि आखायाव दायो सानब्रैल' सम दंसै फैगौ 8 डिसेम्बरावनो बे साख्रिनि एप्लाइ खालामनाया थुंगेगोन फैगौ 8 डिसेम्बरनि सिगांनो नोंथाङा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन अनलाइननि गेजेरजों नोंथांमोनहा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन मावख'आरि वेबसाइट madhyamik.assam.gov.in आव हाबनानै नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन मख'नो गोनांदि बे साख्रिनि थाखाय आरज गाबगिरिया बबेबा गनायजानाय मुलुगसोलोंसालिनिफ्राय खमैबो 50% नम्बर लानानै सोमोन्दो गोनां आयदायाव पोस्ट ग्रेजुवेट जानांगोन आरो नेशनेल काउन्सिल फर टिचार एडुकेशनजों गनायजानाय फसंथाननिफ्राय बिएडनि रोंगौथि थानांगोन बर' बिजोंनि फरायसालिनि बेलायाव बिनायसाया बर' रावखौ आयदा महरै लानानै HSLC एबा समान आयदायाव उथ्रिनाय जानांगोन एबा बर' बिजोंनि फरायसालियाव HSLC थाखोसिम फरायनांगोन बेबादिनो असमिया बिजोंनि थाखायबो बिनायसाया असमिया रावखौ आयदा महरै लानानै HSLC एबा समान आनजादाव उथ्रिसार जानांगोन बे साख्रिनि थाखाय आरज गाबगिरिया 18 बोसोर बैसोनि खम जानो मोननाय नङा आरो 40 बोसोरनि बांसिन जानो नाङा जुदि नोंथाङाबो माध्यमिक आसाम रिक्रुटमेन्टनि थाखाय सासे गनायथाव बिजाथिब्ला थाबैनो एप्लाइ खालामदो आरो बेनि सोमोन्दै आबुङै मिथिनो गोसो दङब्ला मावख'आरि वेबसाइट madhyamik.assam.gov.in आव हाबनानै नोंथांमोनहा सुलाद लानो हागोन